आसा सारा जेनेबा बे फुलकुंग्रिं फिल्म प्रडाक्शनाव जेनेबा सारा फैनानै माबायदि मोनदों आरो जेनेबा सारा बेहाय मा रल लागोन बिनि सोमोन्दै एसे खोन्थाहरोबा एसे मोजां जागोन सार। गिबियावनो अबयसे आं फैफेराखैमोन खुंग्रिं बे ओनसोलाव आरो बिदि फिल्मबो गाहरनो मोनफेरनाय जायाखैमोन। दा फैनानै गोजोननाय मोनदों। बयखौबो आरो माथो गोबां आर्टिस्टफोरखौ नुदों लोगोफोरखौ। दा मोजां जागोन बादि मोनदों आङो। दा आंना रला जाहैबाय कमेडि रलनो। दा बेखौ उनावसो मिथिलांसिगोन। दा मिथिथ'वाखै आङो मा लाइनजों थाङो कमेडिबाबो। बेखौ आं खिथाथ'नो हानाय नङा बा मिथिथ'वाखै। बे रोखोम आरो। सारा माबायदि जागोन बायदि सानदों जेनेबा बे अर्गें फिल्मनि सोमोन्दै? अबयसे आङो स्क्रिप्टखौ मिथियाखै। नुनो मोननाय जायाखै। दा आङो ओरैनो बर्थमान माने लिंनाय हिसाबै आं दा बर्थमान नुजाफैथ'नाय जादों। लासैसो मिथिलांसिगोन माब्रै स्क्रिप्टआ। जायखिया आङो आसा खालामो आर्टिस्टफ्रा जे रलखौ मोनो बेखौ गावबा गावनि माखासे स्क्रिप्टफोरखौ मोजाङै मोजां फोथायलायनो हाबानो बे सल'आ मोजां जागोन आरोखि। बिदिबानो माने सल'फ्रा मोजां जायो आरो। गावबा गावनि रलखौ गावबा गाव मोजाङै मावलायलायबानो बेनो फिल्मफ्रा मोजां साक्सेस बेरखांगोन आरो। बेखौ आं आसा खालामो। अब्ला सारनिसिम बेखिनियाव गोजोननाय थाबाय सार खोन्थाहरनायनि थाखाय। आदसा आदायालाय बे फुलकुंग्रि फिल्म प्रडाक्शनाव आदाया मा रल लागोन आरो माबायदि मोनदों बेवहाय फैनानै आदाया एसे फंनैसो बुंहरदो नामा? फुलकुंग्रि फिल्म प्रडाक्शननि सिङावहाय माने बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों आङो नैबे अर्गें फिल्मखौहाय गानो रादायखादों। दा बिथांमोनाव आं दाख्लैनो बिथांमोन फैबानो बुंखादोंमोन माने स्क्रिप्टखौ एसे नायजागौमोन नामा होननानै। दा बिथांमोना समनि आंखालाव स्क्रिप्टखौ रावनोबो हरथ'नो हानाय जायाखै होननानै बुंदों आरोखि। दा बिथांमोननि खोथा मथे दा आं स्क्रिप्ट मोनाखै नालाय मा रल जागोन। जायखियाथ' फ्रायनो आङो बर' फिल्मावहाय बे कमेडि रलखौनो खालामबोनो बाहागो मोनदों। मोजांबो मोनो। आरो दा बिथांमोन बुंनाय बायदिबा कमेडि रलानो जागोन होनना बुंदों। दा बेखौ माबायदि जागोन खालामखांबासो बुंसिगोन आरोखि। एसेनोसै आरो मेरला बावखुंग्रिफोर दं। बिथांमोनहाबो मोनफा मोनफा मोजां खालामलांगोन। बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। गोजोननाय थाबाय सारनिसिम। आसा नोंथाङा बे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि फुलकुंग्रि फिल्म प्रडाक्शनाव नोंथाङाबो बाहागो लागोन होननानै खोनानो मोनदों। नाथाय नोंथाङा बेहाय फैनानै माबायदि मोनदों आरो नोंथाङा मा रल लागोन बेखौ एसे अननानै खोन्थाहरोबा मोजां जागौ नामा? गिबियावनो दावहारु चेनेलखौ आं बरायग्रोबाय। आङो बाहाय बाहागो मोनदों। माने आंनाबो मेन भिलेनजों थाफाग्रा। दा बाहाय स्क्रिप्टखौथ' आं फरायनो मोनाखै। बेहाय आं